लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो पाकिस्ताननि सायाव जोबोर गुसुं मोननैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। स' पाकिस्तानाव मा जागासिनो थादों बेखौ नोंथांमोना जानो हागौ माखासे मिथिगौ, नाथाय जारिमिनाव जाय जाथाया जोंनि भारतनियावबो जादोंमोन बेबादि जाथाया पाकिस्तानाव जानो थांगासिनो दङ आरो बिबो जोंनि भारतनिख्रुइ जोबोर गाज्रिसिनै। जोंनि इन्डियाथ' बै समावबो बै खैफोदनि समावबो माने मा जादों गावखौ बासायनायनि टेकनिकखौ खालामदोंमोन। स' बैहाय जोंहा बेबायदि बांद्राय खैफोद जायाखैमोन। नाथाय पाकिस्ताननि जि हालोद बे हालोदा जोबोर इन्टारेस्टिं आरो बे हालोदखौ नोंथांमोना खोनानानै मोनसे बाथ्राखौ साननांगोन। नरेन्द्र मदि बिथाङा मोननैसो बाथ्रा बुंदोंमोन मोनसे समाव, पाकिस्ताननि अबस्थाखौ ओरैबायदि खालामगोन, खुरै लानानै बा बिबायग्रा मुवाखौ लानानै गासै बुहुमाव रां बिबथिंनो गोनांथि जागोन, बेबायदि मोनसे बाथ्रा बुंदोंमोन। आरो बे अबस्थाया दिनै बास्तबाव जानानै फैबाय आरो बे सुरुवात जाबाय, बे मोगथां जाबाय। नोंथांमोना बयबो मिथिगौ पाकिस्ताननि हालोदा मा, POK पाकिस्तान अकुपाइड काश्मीर। जे बे POK आव नोंथांमोना मा जाबाय थादों नुदों, नोंथांमोना नुदों थारैनो रेन्जार सानै बुथारनाय बाथ्रा खोनादों, पाकिस्ताननि आर्मिखौ बुयै सोरखौ बुथारनाय बाथ्रा खोनादों, पाकिस्ताननि पुलिसखौ अन्थाइ खुबैनायनि फुटेजखौ नोंथांमोना नुदों। आं बेवहाय दिन्थिया बेवहाय, नाथाय नोंथांमोना बेखौ निउसाव नुगासिनो थादों। स' पाकिस्तान अकुपाइड काश्मीरा मोनसे समाव इन्डियानिनोमोन, नाथाय पाकिस्ताना बेखौ इलिगेलि एटाक खालामनानै लानाय बायदि जादों। बबेखानि बिसोर लानो हायाखैमोन। जवाहरलाल नेहरूआ मा खालामदों, गिबि जि प्राइम मिनिस्टार इन्डियानि, बै जवाहरलाल नेहरूआ बेखौ लाजुबि सिगांनो बेनि जि जेंना बेखौ इउनाइटेड नेशन्स अर्गेनाइजेसनाव लाना थांनानै बेबायदि दिनैसिम अबस्थाया। नाथाय जों जुदि लिगेल बिथिंथिं नायोबा पाकिस्तान अकुपाइड काश्मीर आक्साइ चीन जायखौ चीना सेनानै लादों, बैखिनि जायगायाबो इन्डियानिनो बाहागो लिगेल भाबै। बिसोरो इलिगेलि बेखौ अकुपाइड खालामनासो लादों। स' बे गुबुन बाथ्रा। नाथाय बाथ्राया जाहैबाय पाकिस्ताननि जि हालोद, बे हालोदा जोबोद दुखुनांथाव। बे हालोदखौ आं नोंथांनो दिनै बुंनो नागिरदों। बेवहाय नोंथांनो जेबो आं नलेज होआ। बुंनो थाङोबा बेवहाय मानो बेबायदि जादों, बोरै जादों, मानो जादों, बेनि खारनखौ नोंथांमोना आं जेबो बुंस'आ, नाथाय जोबोर गुसुङै आं नोंथांनो खिन्थानो नाजागोन। नरेन्द्र मदि बिथाङा जाय बाथ्राखौ बुंदोंमोन बे मोगथाङाव जाबाय, बेखौ नोंथांमोना मिथिनाया मोजां। IMF बे मुंखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ, IMF। बबेखानि आंनियाव IMF नि सायाव बांद्राय नलेज गैया, नाथाय जि बाङाय मिथिगौ आं नोंथांमोनो बुंगोन। IMF आ पाकिस्ताननि सायाव माबादि गुलि गावदों बेखौ आं नोंथांनो खिन्थानो नाजागोन। माने बाथ्राया ओरैबायदि, IMF आ इन्टारनेशनेल मानिटारि फान्ड, बेयो बबेबा हादरनि अबस्थाया ओरैबायदि जाबाय, माने दैयाव हांसो सानस्रि अबस्था। बेबायदि जायोबा मा, बियो रां लन होयो IMF आ। वर्ल्ड बेंकआबोथ' लन होयो, वर्ल्ड बेंक। नाथाय वर्ल्ड बेंकनि लन होनाय सिस्टेमा कन्डिसना जुदा। नाथाय जेब्ला मोनसे हादरा मोनसे फेल स्टेट, माने फेलें हादरनि जि अबस्था, इक'नमिक जुदि क्राइसिस जायोबा, इक'नमिक जुदि ब्लेक हल, लुप हल, बेबायदि जुदि थासारि जायोबा, रांखान्थि अबस्थाया जोबोद जुदि ल' लेभेलाव थाङोबा, ब्लेक लिस्ट, जेराव ब्लेक लिस्ट खालामथावना बेबायदि जुदि कन्डिसनाव थाङोबा, अब्ला IMF आ बै हादरखौ बासायनो थाखाय बै हादरनो मा खालामो, लन होयो। साननै सानथामसो सिगां IMF जों गोबां बेबायदि सावरायबाय थानायखौ नोंथांमोना खोनादोंमोन पाकिस्ताननि। आरो बै सावरायनायनि उनाव नवाज शरीफनि फंबाय शहबाज शरीफ, जाय पाकिस्ताननि प्राइम मिनिस्टार, शहबाज शरीफआ मोनसे बाथ्रा फोसावदों जे पाकिस्ताननि जेसेबां गावसोरनि स्टेट ओन्ड कम्पानिसफोर दङ, बैफोर गासैखौबो मा खालामगोन, प्राइभेटाइजेसन खालामजोबगोन। डेट मिन्स सोरबा प्राइभेट कम्पानिनो मा खालामगोन, फानगोन। बिसोरनि मन्त्रिया बुंनाय बादिब्ला, सासे मन्त्रिया बुंनाय बादिब्ला, जुदि पाकिस्ताना बेबायदि खालामाबा पाकिस्तानाव इक'नमिक कलेप्स, माने इक'नमिक कन्डिसना कलेप्स जालांगोन आरो पाकिस्ताना पाकिस्तान जानानै थानाय नङा। जि रांखान्थि स्टेबिलिटि बेयो टटेलि डेस्ट्रय जालांगोन। अब्ला पाकिस्ताननि अबस्थाया बा पाकिस्ताना मा जागोन, जारिमिन जानानै थालांगोन आरो पाकिस्तान हादरा हादर जानानै थानाय नङा। माखासे बाहागोआ मा जानो हागौ, गावलांजोबनो हागौ बा जोबोर गिदिर दावराव दावसि, सिभिल वार जानायनि चान्स दङ। आरो बेनिखायनो दिनैनि थासारियाव मा, प्राइभेटाइजेसन खालामनायनि दरकार। नोंथाङा मिथिबा आसरित जागोन, PIA पाकिस्तान इन्टारनेशनेल एयारलाइन्स होननानै आं बुंबाय। बे PIA आ लास्ट स्टेजआव दङ, बेनि जि बेखौ प्राइभेटाइजेसन खालामनायनि लास्ट स्टेजआव दङ। नाथाय मोनसे इन्टारेस्टिं बाथ्राया जाहैबाय, इन्डियाबो बेबायदि कन्डिसना 1991 आव जादोंमोन। 1990 मायथाइयाव बेबायदि मोनसे थासारि जादोंमोन। नाथाय बै थासारिखौ माने इन्डिया जोबोर मोजाङै नेक्स्ट माने 15 बोसोरसो मा खालामदों, हेन्डेल खालामदों आरो जोबोर मोजाङै। बेवहाय इन्डियाबो माखासे बिथिंखौ मा खालामनो गोनां जादोंमोन, प्राइभेट खालामनो गोनां जादोंमोन, प्राइभेटाइज खालामनो गोनां जादोंमोन। नाथाय बै प्राइभेटाइज खालामनायाव बा बेखौ फाननायाव, निलाम खालामनायाव बेखौ गुबुन हादरनि कम्पानिसफोरनो बा गुबुन हादरनि गुबुन बेबायदि
एन्टिटिया बेखौ बायाखैमोन इन्डियानिनो गुबुन गुबुन प्राइभेट कम्पानिया बै जोंनि हादरनि सरकारि कम्पानिफोरखौ मा लादोंमोन आखायाव लादोंमोन बिबो 100% नङा 50% लादोंमोन जायनि जाहोनाव बे प्राइभेटाइज खालामदोंबाबो बेयो निजेनि हादरावनो थाफिनदों बिनि रांखान्थिया बेनिखायनो जेबो जेंना जायाखिसै नाथाय पाकिस्ताना बेबायदि खालामाखै मानोना नोंथांमोना मिथिगौ पाकिस्तानाव मा घुस जानाय थगायनाय थगाय थसि खालामनाय ब्लेक मानि जमा दोननाय बेफोरनो सोलियो पाकिस्ताननि रावबो कर्मचारिया सरकारि कर्मचारिया हादरनि दावगानायनि थाखाय खामानि मावा आरो पाकिस्तानाव टेक्स पेयारनि अनजिमाया जोबोर खम पाकिस्तानाव रावबो मानसिया टेक्स होआ जायनि जाउनावनो पाकिस्ताननि कन्डिशना बेबादि बेनिखायनो मा खालामबाय सेबा सरिबा मोनसे बाथ्रा फोसावदों माने जेसेबां सरकारि कर्मचारिफोर दङ बे प्राइभेटाइजेसनखौ सापर्ट खालामनांगौ आरो जाय प्राइभेटाइजेसन खालामनायाव जाय कम्पानिया बेखौ बायगोन जाय हादरनि कम्पानिया बायगोन बिसोरखौ मोजाङै खामानि मावनायाव सापर्ट खालामनांगौ बेबायदियावसो बाहायगोन सरकारि माखासे अफिसारफोरखौ कर्मचारिफोरखौ बेबायदि बुंदों माने नोंथांमोना गोसोआव लाखि पाकिस्ताननि सरकारनि आखायाव प्राय सरकारि कम्पानिया 80 दङ बै 80सोनि मादाव जायफोरा स्ट्रेटेजिक इम्पर्टेन्ट दङ जेरै निउक्लियार बमनि बाथ्राखौनो बुं मिसाइलनि बाथ्राखौनो बुं हाथियारनि बिथिंखौनो बुं आरो गुबुन गुबुन ओरैबायदि इम्पर्टेन्ट बिथिं दङ जायखौ माने प्राइभेटाइज खालामजाया बैनि बादै प्राय मेक्सिमामखौनो 99% मा खालामगोन प्राइभेटाइज खालामनाय जागोन बेबायदि फोसावदों सेबा सरिफ बिथाङा बेनिफ्राय नोंथांमोना मा बुजियो दा बाथ्राया जाहैबाय IMFआ जेब्ला बबेबा हादरनो लन होयो बबेबा हादरनि जे लन होयोबा IMFनि मोननैसो रुल्स दङ माखासे रुल्स दङ आं बिनि मोनसे मोननैखौ नोंथांनो खिन्थानो हागोन बे जाहैबाय मा IMFआ बबेबा हादरनो जे लन होयोबा बै हादरा मा खालामनांगोन गावसोरनि सरकारि कम्पानिफोरखौ गावसोरनि सरकारा कन्ट्रल खालामनाय जेसेबां बेबायदि एन्टिटिस दङ कम्पानिसफोर दङ इकनमिकजों लोब्बा थानाय बैफोरखौ मा खालामनांगोन प्राइभेटाइज खालामनांगोन बे जाबाय मोनसे सर्त आरो बेल' नङा बिनि अनगायैबो मा खालामनांगन जेसेबां साबसिडि नोंथांमोना खोनादों LPG साबसिडि माइबा साबसिडि मानसिफोरनो रां रानथिंनाय नोंथांमोना नुदों जेरै अरुणोदय जेरै न' होनाय फ्रि न' होनाय फ्रि बायदिसिना बेबायदि माखासे साबसिडि सोलियो नोंथांमोना नुदों मोनसे हादराव बै साबसिडिखौ मा खालामनांगन टटेलि बन्द खालामनांगन कारण साबसिडिनि मिनिङा मा जेरै नोंथांमोना बयबो मिथिगौ जायफोरा हायार सेकेन्डारियाव फार्स्ट स्टार डिस्टिंक्सन मोनो जायफोरा मेट्रिकआव बेसेबा पार्सेन्ट मोनो बिसोरनो मा होयो लेपटप होयो माइबा होयो टेब्लेट होयो बेखौ नोंथांमोना नुगासिनो थादों सोरनोबा स्कुटि होयो बेखौ नोंथांमोना नुगासिनो थादों बेफोर जाबाय मा सरकारा फ्रियै राननाय बेफोर मोनसे बुंनो थाङोबा हिउमेन वेलफेयारनि थाखायबो प्लास पलिटिकेलबो बेफोरो बेबायदिया जोंनि इन्डियायाव गोबां सोलियो इन्डियाल' नङा बहुत हादरावनो सोलियो बेफोरो बैफोरबादि साबसिडिखौ मा खालामनांगौ जायो जाय हादरनो IMFआ लन होयो IMFआ ओरैबायदि हादरनो लन होआ जाय बिराद स्ट्रं बिसोरनो माब्लाबो होआ जायफोरा दुर्बल बा जायफोरा नांगौ जादों जायफोरा बिदो बिसोरनोथ' होगोन नाथाय जायफोरा जोबोद दुर्बल थैहां अबस्था बिसोरनो होगोन आरो होनानै बेबायदि साबसिडिखौ टटेलि बन्द खालामनांगोन बे सुक्तिखौ खालामग्रो बिनि उनावसो नोंथांनो मा होगोन लनखौ होगोन पाकिस्तानाव गासै साबसिडिया मा जागोन बन्द जागोन आरो बेल' नङा बिनि उनाव नेक्स्ट जि स्टेप मोनसे स्टेपखौ आं मिथिगौ बे जाहैबाय मा टेक्सखौ बारायनांगोन नोंथांना बयबो मिथिगौ पाकिस्तानाव टेक्स पेयारनि अनजिमाया बेसे गोबां जोबोर खम माने नाम मात्रल' 80 बिजौ सानजानाय आरो टेक्सनि बिबांखौ बारायनांगोन गासैबो बेसादावनो मा खालामनांगोन टेक्सखौ इनक्रिज खालामनांगोन नोंथांना मिथिगौ पाकिस्तानाव आटा बस्थानि थाखाय बुदलायनाय जायो आटानि जोबोर आंखाल बेयाव जानाय आदारनि जोबोर आंखाल दैनि आंखाल 24 घन्टा कारेन्ट थायो जायगा दं गोबां जायगायाव ओरैबायदि गरम पाकिस्तानाव नाथाय बे गरमाव कारेन्ट गैया बायदिसिना गैया दैनिबो आंखाल पाकिस्तानाव जानाय आदारनि आंखाल मैगं थाइगंनि आंखाल गोबां बिथिंनि आंखाल पाकिस्ताना रांखान्थियाबो अबस्थाया गाज्रि 1 किल' सिनिनि दामा माने 300 क्रस जायो माब्लाबा 1 किल' आटानि दामा 1000 जायो माब्लाबा बेबायदि ओरैहाय मा गुबुन गुबुन जायगायाव बेलुचिस्तानाव दावराव जानायखौ नोंथांमोना मिथिगौ ओरैहाय POKआव दावराव जानायखौ नोंथांमोना मिथिगौ गिलगित बाल्टिस्तानाव दावराव जानायखौ मिथिगौ गुबुन गुबुन पाकिस्ताननि पार्टआव पान्जाबखौ नागारनानै गासैबो दावराव दावसि सबबो उदां हादर जानायनि मोनसे टारगेट बावैसो सिगां सेबा सरिबा POKखौ कन्ट्रल खालामनो थाखाय POKआवथ' जोबोद दावराव जादों POKआ इन्डियाजों जइन जानो नाजाबाय थादों POKआ मा उदां जानानै भारतजों जइन जानायनि मोनसे टारगेट लादों पाकिस्तान अकुपाइड काश्मीरा बिसोरनि थाखाय पाकिस्ताननि रुपिसाव आं एक्जेक्ट भेल्युखौ बावगारबाय प्राय 2300 क्रर नामा बेबायदि पाकिस्तान रुपियाव इन्डियान रुपिसाव जुदि कनभार्ट खालामबा 800 क्रर्स जानो हागौ इसेबां रां बिसोरनो मा खालामदों पेकेज मोनसे होदों नाथाय बे पेकेजाबो पाकिस्तान अकुपाइड काश्मीरखौ मा खालामनो हायाखै थान्दा खालामनो हायाखै बिदिब्ला मिथिबाय IMFआ लन होनायनि ओंथिया जाबाय मोनसे हादरा फेलें जाहांजां मोनसे थासारि जुदि IMFनिफ्राय लन लाया पाकिस्ताननि अबस्थाया दैयाव हांसो सानस्रि अबस्था जागोन आरो बेबायदि खालामनायाव जुदि लन होसेयावबो जुदि जेसेबां जे सर्त लाखिगोन माखासे 10 20 टा 30 40 टा जे सर्त थागोन IMFजों बै सर्तखौ जुदि मावफुंनो हायाबा पाकिस्ताना डेस्ट्रय जानायनि चान्स दं जानो हागौ बे जानो
थाखायनो नरेन्द्र मोदी बिथांनि माखासे मन्त्रि बिथांमोना बुंबाय थादों जे पाकिस्तान अकुपाइड काश्मीरखौ सानसेबाबो भारतआ लागोन नङा होमबा बेखौ नोंथांमोना बयबो खोनागासिनो थादों जियानो जा मानो पाकिस्ताननि अबस्थाया बेबायदि पाकिस्तान जेसेबां सरकारि कम्पानि दङ गासैबो निलाम जानो थांगासिनो दं आरो सबसे मिनिथावना बाथ्राया जाहैबाय मा बै जे निलाम जानाय समाव मा दाम दर गेलेनाय जायो जे जों इमान होबाय जों इमान क्रर होबाय जों इमान क्रर होबाय गुबुन गुबुन बुहुमनि कम्पानिफोरा फैगोन गुबुन गुबुन हादरनि कम्पानिफोरा फैगोन जेनेरेलि पाकिस्ताना बै जि निलाम खालामनो नागिरदों गावसोरनि सरकारि माखासे कम्पानिसफोरखौ गावसोरनि स्टेटनि जि कम्पानिसफोरखौ माने सरकारि आरो बिसोरखौ मा गावसोरनि हादराव थानाय प्राइभेट कम्पानिनो फाना बिसोरखौ फानगोन गुबुन हादरनि प्राइभेट कम्पानिसफोरनो गुबुन हादरनो फानगोन बेबायदि स' बे सबसे मिनिथावना आरो बै जि फाननाय बायनाय दाम दर गेलेनाय बेखौ मा खालामगोन लाइभ टेलिकास्ट खालामगोन डेट मिन्स टिभियाव लाइभ होगोन बेखौ स' बेनिख्रुइ आरो मिनिथावनासिन मा दं माने पाकिस्ताना ओरैबायदि मोनसे हादर गावखौ अपमान खालामनानै बिराद मोजां मोनो आरो माने गावसोरनि कम्पानिफोरखौ सरकारि कम्पानिफोरखौ फानजोबनाया बिसोरनि हादरनि थाखाय अपमानजनक नङा होमबा आरो बेखौ लाइभ टेलिकास्ट होगोन नोंथांमोना साननानै नाय बेखौ पाब्लिकफ्रा नायना मा खालामगोन बांसिनसो गरम जानायनि चान्स दं खारन प्राइभेट कम्पानि बेलेग हादरनो फाननाय लोगो लोगो टेक्सआ बांनो हागौ टेक्सआ बांबा दावराव दावसिया बांनो हागौ स' पाकिस्तानाव मा जानो थांगासिनो दङ नोंथांमोना आइडिया खालामनो बुजिगोन आरो नोंथांमोना बेखौ कामना खालाम बेखौ हास्थाय पिअकेआ जेसेबां हायो थाबनो इन्डियाव जइन जाफैनो जेन हायो मानोना पाकिस्तानाव दावराव दावसि जानाय माने पिअकेआ जोंनि इन्डियाव फैनाय फ्रेन्ड्स बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय पाकिस्ताननि अबस्थाया मा